अबाव अमा बेदर ओंखारदों होनदों नोंलाय बोरो बुट मोनजाबाय नै लोगोफोर बुट जानोसै हाय लोगोफोर दिनै आङो मोनसे गोदान ब्लग लाना फैलायबाय लोगोफोर दिनै बिश्वकर्मा फुजानि आङो मोनसे गोदान ब्लग लाना फैलायबाय लोगोफोर नोंथांमोना आंनि ब्लगखौ नायनो इन्टारेस्टिं बा नायलांबाय थाबानो जाबाय आंनि दिनैनि ब्लग लाबोनायानो जाहैबाय आङो दिनै मा मावगोन बबेयाव बुट जागोन सोरहानाव थांगोन आङो नोंसोरनो शेयार खालामलांगोन बेखौनो आं दिनै मा खालामनानै थागोन आङो दिनै अमा बेदर लांनो फैदों लोगोफोर सेन्टाराव जोंनि सेन्टाराव अमा बेदर बुथारदों ओमफ्राय नै आङो गथ' बादों आरोना नै लोगोफोर बिजावजालिनि फिसाखौ आङो बादों बिबो दङ नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टिं बा नायलांबाय थाबानो जाबाय आङो दिनै नोंसोरो मा मावगोन खोन्थालांबाय थानोसै आरोना सेन्टार मोनफैबाय नै सेन्टार मोनफैबाय अमा बेदरासो दंना गैयाहाय अबाव बुथारदों बोरो अबाव अमा बेदर ओंखारदों होनदों नोंलाय बोरो हा थैबायहाय माने अमा बेदर नुवामोन नोंलाय लाबोदों फुङाव साथाम ए मालाय थुरि बारियावसो लांदों खोमा ओइनाव सोंहैनो फैलाय अमा बेदर लानो फैनाया अमा बेदरानो सेन्टाराव गैया नायलाय अमा बेदर थैगोनसोहाय सेन्टारानो लांदां फादांसो जाना दं नङाबा फैद' लासिं सिं जाबायना लोगोफोर अमा बेदर दहाय फुङाव साथाम बाइक लानानै अमा बेदर मासे लाना फैदों आरोना अमा मासे अमा मासे लाना फैदों आरोना ओमफ्राय बेखौनो सानबाय मा इयो अमा बेदर ओंखारदों सेन्टाराव अमा बेदर लानानैसो फैनोसैथ' अमा बेदरखौनो जानोसै होननानै होसोबोबाय अमा बेदरानो गैया लांदां फादांसो जि जानला मानला जागौमोन नोङो जागौमोन आरो बिश्वकर्मानि अमा बेदर अरखा जानो सानदोंमोन मा जाखो देलाय गैया लोगोफोर दिनैनि खाफाला मोनदा दहाय हरावसो दाउ बेदर जादोंमोन ना दाउ जादोंमोन दहाय हरावसो थेवबाबो माबायदि नुदोंना मानसिनि खुगाया आसरितसो नायलांबाय थादो होमबा लोगोफोर अमा बेदरखौथ' मोनासै जोङो बहा थांगोन बबाव जागोन बबाव लोंगोन एसे शेयार खालामनोसै नोंसोरनोबो नोंसोर नायलांबाय थाबानो जाबाय आंनि भिडिअखौ इन्टारेस्टिं मोनोबा नायनो आरो जाय गोदानै नुसनदों बे अननानै साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय लोगोफोर चलो अमा बेदर मोनबोयैनि नै मेथाइखौनो बायना जाबोबाय जोङो मेथाइयाबो नायलाय पापर मा होनोखो मैसो गारमा होनो नामा जोंना मैसो गारमा होनो आरोना ओमफ्राय आरो नै थेख्ला मास्टाराबो मुथु पातलु मोनजाबाय
बोलांसे लासै लासै हाख्लाबजोबलै गोबा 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 लां सा नङाबा आइ मोदोमाव हाबबाबो जाया इदि लासै मा फायालै नै आं देखायनो हरलाय नोङो आं रोंनाय नङा ओरै फै हाजिरा मोनजागोन ना आसा खमानो नै दिला नै ओइथिं इमान सहसाव जानाय खामानि बियो बिदिसो मिथिबाय नै समान हानांगौ गोथौ गाहायबाथाय आथाया माने ओइ बाहेराव थांजोबो माने गिदिंलायनाय नैबे ओरै खुगायाव फैनांगोन आयो बिश्वकर्मा आफा बावबाय थादों नै इसा बावखांबाय जाबायानो दे होमबालाय बुरजानोसै दे इने सान्दुंखाय नुदों खोमाहाय ना बावखांबाय नै बुरजाबाय मा होदों प्रसादावलाय मा होदों जायखिजाया नांगौखिनिखौ होदों नांगौखिनिखौ होजोबदों मा नांगौ गासिबो आपेल आंगुर बुट मोनजाबाय नै लोगोफोर बुट जानोसै नै मालिक नै एसे गोजानाव दं नालाय एसे ओइनि होनहरबाय आङो जारो जागासिनो आं मा लुखो पानि दै बेलथासो लुयोना आपेला माथो गोदै नंथ्राय ना बेखौनोथ' दोङो गोदैयानो नङा माबायदि स्रां-स्रांनो बेसेबां केजि बेसेबांआनो 170 इयो दै ल'ल'थार नंबासो दै लुथार फ्रा गरम जायाखै नामा लालाबायनाङा मेरेखौल' भिडिअखौ आं बेखिनियावनो दोनथ'नोसै लोगोफोर आंनि भिडिअखौ नोंसोरो नायनो मोजां मोनदोंबा अन्नानै साबस्क्राइब खालामनानै होदोलाय आरो आङो थाबैनो लाबोफिनगोन लोगोफोर थाबैनो लाबोफिनगोन नै ओंखाम जाबाय दं हाय न दे हाय फोथा फोनदों मानि फोथा फोनदों होनलाय बिश्वकर्मा फुजानि दोसान बिश्वकर्मानि फोथा फोनदों भिडिअखौ आङो बेखिनियावनो दोनथ'नोसै लोगोफोर बाय बाय